Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरो इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव आंबो मोजाङैनो दं. So guys दिनै बैसागुनि 1 तारिख आरोना एप्रिलनि 14 ओमफ्राय आङो लिभआव दंफैयो दिनै एप्रिलनि 14 नालाय आङो 9 आवनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै बोसोर गोदान नालाय जिहेतु जोंनि बर'फोरनि रंजालि बैसागु सो आंनि आरो आंनि नखरनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरोना आसा खालामो बे मोनसे गोदान बोसोरा बयनिबो लाइफआव माबा मोनसे मोजां सक्सेसनि लामा लानानै फैयो रावनिबो नखराव दुखु नांलाय खमलाय जानाङाथों बयबो मोजाङै मोजां बे मोनसे बोसोरखौबो बारग'लांनो हाथों बेखौनो आङो बयनिबो थाखाय प्रे खालामबाय आरोना आरो नोंथांमोनाबो आंनि थाखाय प्रे खालामना होबानो जाबाय स देट आं आंनि लाइफआव आवगायलांनो हायो जेबो दुखु जानाङाथों आं बाय द वे लोमजानासो फैदों गाइस आङो 9 एप्रिलाव फैदों नालाय ओरैबायदि लोमजादोंमोन लोमजानानैसो फैनाय जादों आङो न'आव बाय द वे बिदि जेबो प्लेनिं गैयामोन जे आं न'आव फैगोन होननानै बाट जा जायो मोजांनि थाखाय जायो होनोना बेनो जाबाय आरोना लोमजाबायबो फैबायबो ओमफ्राय दिनै बोसोर गोदान नालाय दुगैखांबायबो ओमफ्राय मन्दिरावबो साथि सावखांबाय ओमफ्राय नै बैसागुनि दख'नाबो गानदों आरोना गोजा गोमो एकदम ओमफ्राय आङो दा मामोननो मान बावनो नागिरदों आरोना मामोनखौ ओमफ्राय गामिनि सानै आयंमोन दङ बिसोरखौ मान बावनो नागिरदों आरोना ओमफ्राय अलंबाराबो मालाय मामोननि थाखाय दख'ना हरफादों माने बिसोरनो होथों होननानै हरदों आरोना माने गाव फैनो हाला नालाय बेखायनो आंखौनो होनबाय जे नोंनो होदो होननानै स' आङो बेखौबो होनोसै स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना दिनै बैसागुनि सोर मा खालामगोन आंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना स' गाइस थुदो आं बयनोबो मान बावनोसै आरो नै मान बावनो मामोननि थाखाय ओमफ्राय नै जोंहा मनिसाखौ नायफै बा मनिसा बिहामजो लांनो हासिगोन बेखौ सोरबा गाइस बोसोर गोदाननि नै दख'ना आयंमोननो मान बावनो मामोननो एसे आंनि साइडनिफ्राय बोसोर गोदाननि होनोसै सासेनो बयनिफ्रायबो आयंआ बयनिफ्रायबो देरसिन नालाय आयंनो फार्स्ट होगोनसै आरो जोंहा आयंनो फार्स्ट दे गाबसिगोन खोमा नै बियो अलंबार होनाय नै अलंबारनि ओमफ्राय बे आंनि गुग्रुगाना थांसिगोन नो आयंआ ओमफ्राय नै जोंहा मानि दे बोसोर गोदाननि अरायबो आइ आफानि गुरुनि सायाव मोजाङैनो मोजां दावखोलांथो हर सानफ्लाय गाखोनाय सान अखाफोर हाथरखि जानानै गासिबो जैगा होदो गासिबो अननाय गेजेराव ओम नमः शिवाय मा सना गारियाव गाखोना मेथाइ जालांदो बोसोर गोदाननि आंनो फैसा होदो नै 500 थाखा गाइस ओइ खनसे अबेबा मोनसे बोसोरावबो ब्लग बानायनायाव 500 थाखाखौनो होदो खोमा जोंहा माया नोंथांमोना नायाखैबा नायदो दे नैयो आंनि साइडनिफ्राय ओमफ्राय नैयो अलंबारनि नों दा गाननायजों बेजों एखेयानो जाबाय माथो फकास खालामना गानदो एखेयानो जाबाय बोसोर गोदाननि दे जेबो गैया इखौनो होबाय फैसाखौ नाङा फैसा मानो नांलायो बेलाय फैसाखौलाय बोसोर गोदाननि नाङालै आयं मानो नांलाय बोसोर गोदाननि जय मोजाङै आयु गोलाव जा मोनजाजोबथो इदिनो साख्रि मोनबाय थाथों गोदोर जाथों दे बोसोर गोदाननि गाइस आंहा नै मामोननो मान बावबाय आरोना मा बे जोंहा मा बेबो जोंहा आयं ओमफ्राय बेबो जोंहा आयं गामिनि ओमफ्राय नै आयं मनिसा मनिसा बाजाराव लाना थांबाय गस्ला बायना होननानै गांसे गस्लायानो जाया इमान मटिजों लाबजों मटिनो गानगासिनो जायाबो जाया फ्रक बायना लाबोदों ओमफ्राय गांसे मोजांथार नुदोंहाय मा दाख्लै गाननायाव आं सोमजोद्रादो जि समायदो
जि समायदोनो बा मनिसा बिराद बाखनायदोलाय मनिसानि गन्थंआनो जसिगोन नायनि एसे बैसागु दे नोंसोरो हेपि बैसागु होन दे आंनि ब्लगाव बयबो हेपि बैसागु बयनिसिमबो हेपि बैसागु गामिनि बाथौ मन्दिर बैथिं महिला पार्टी আছে गाइस नै जोङो गामियाव दङ आरोना नैथिं बक्सआव गानबो दामगासिनो ओमफ्राय नैथिं मोसागासिनो खावसे मानसिफोरा नोंथांमोननो दिन्थिनो लेंग्रि बेसलाया नै लेंग्रि थाबायगासिनो गाइस नैयो जोंना गामिनि मन्दिर आरोना नै लेंग्रिया मोसादोलाय नै जोंना लेंग्रिया मोसादो सना गानदो बेसेबांबा गेदेर लिंलांलांनो खामायानो बोरैबा मोनदों दा आर'ज गाबसिगोन नायथिं नै जगार पार्टि लागासिनो नै जोङो दा जानो नागिरदों सिरा गाइखेर गुर ओमफ्राय सिगांनि ब्लगाव सासे गोमो ड्रेसनि गोमो गस्ला गाननानै सेंग्रा सासे नुदोंमोन ना डेभिड बिमा डेभिडखौ जि फसायो सिख्लाफोरा सोर बे सेंग्राया होनना सोंबाय थायो बिनि बिमा नै आं दा साइडआव दिन्थिगोन दै सोर सेंग्राखौ बुंदों डेभिड आरोना डेभिड बिमा बियानि सिरा जानो नागिरदों नै आर'ज गाबसिगोन आरोना नै जमा मालाय जिरायबाय बयबो जोंनि गामिनि आर'ज गाबनायखौ नोंथांमोना एसे दिन्थिबाय थागोन दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बोसोर गोदाननि गाइस नै दा बाथौ आर'ज जोबखांबाय प्रसादबो जाखांबाय खिस्रिबो जाखांबाय एसे मोनाहांबायबो नालाय ओमफ्राय दा मा होनो जगार पार्टि माल माथा दिहुननायफोरखौ सोगासिनो आरोना आराम नुबावबाय ना मोनाबाय जाखांबाय लोंखांबाय दा गावबा गाव न'आव थांसै ओमफ्राय माल बुस्थु सोबाय गाबोनै बैसागोनि मोसागोन ना मालाय आं थानो मोना आरायथायाव थाबानो जाबाय सानसे लेंग्रि जाना दङ ना गुरनानै सु हाबबायनो दै ओमफ्राय सु हाबनायखौनो बेसेबांबा दिन मानबाय थाबाय साबाय थाबाय ओमफ्राय जेबो खालामासैबो मायासैबो ब्लेडजोंसो हाखावना लाबावोब्रा आथिंखौ डेन्जार ओमफ्राय सेफटिक जाबाय बेसेबांबा गेदेर गाराय जानानै दाखालिसो अपारेसन खालामना लाबोबाय दा बैसागोआव मोसानो मोनगोन ना मोना मिथिला आथिङा नै लेंग्रा जाना थाबाय लेंग्रि मोसागासिनो ओमफ्राय पाग्लि बायदि मोसानो लुगैनाय हाथारला बैसागोआव ओमफ्राय नै जानाया मा हाय बाय ओइथिंबो नै मालाय सिख्लाफोरा जोंनि गामिनि सिख्लाफोर नै